हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे भिडिअआव लोगोफोर आंनि दिनैनि बे भिडिअआ माबायदि जालांगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था अब्लाना बुजिगोन आरो दे लोगोफोर आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामनो दाबावगार आरो भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो नोंथांमोना बुजिलांगोन मिथिलांगोन भिडिअआ मानि थाखाय जागोन आरो ने लोगोफोर दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आंनि बर' फेमिलि ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबाय आरोना लोगोफोर फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे नोंथांमोनाबो मा बेलाय बार्थडे गर्ल दोङो नै बार्थडे गर्ल 21 कमप्लिट जाबाय नै बेयो फिसाजो देरसिना ओइ लोगोफोर बिनिनो बार्थडे नै बेनिफ्राय आरो नै बिथिं प्रिन्सेसआ नै जोंहा बिथिं नै बे जाबाय बे बिमा फिसा साथामबो एखे बिब' बिनानावसो होनना बुंगोन न लोगोफोर नायदो नै बिब' बिनानाव बायदि नुदोंना नुवाखै दे लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोननो जोंनि बार्थडे प्रग्रामखौ गिबियावनो इसोरखौ हामबायदों मानोथो इसोरनि अननाय आरो हेफाजाब दयाजों दिनै जोङो बे मोजां सम आरो खाबुखौ मोननो हादों बेनि थाखाय जोङो इसोरखौनो हामबाय होननांगोन आरो जोङो इसोरखौ हामबाय होननायजों लोगोसे जोङो नैबेयाव जि हाबाफारियाव जोङो गथायसे जादों इसोरा बेखौ मिथिगौ आरो नोंथांमोननो आङो बेखौनो बुंनो सानबाय जोंहा नैबेयो जाहैबाय आंनि सेथि फिसाजो उजिखा बर' दिनै बिथाङा 21 इयार्स जाबाय आरो ने 21 इयार्स जाबायब्ला बिथांनि बार्थडे सेलेब्रेसन खालामनो नागिरबाय आरो जोङो न'आवनो फेमिलिजों आन्थानो फिसा प्रग्राम माने जोङो बेखौ मा होनना बुङो 21 कमप्लिट जानायनि थाखाय बार्थडे खालामनायजों लोगोसे जोङो इसोरखौनो धन्यबाद होनांगोन मानो होनना बुङोब्ला इसोरा बिथांखौ जोनोम जाजेननायनिफ्राय दिनैसिम बिदि मोजां देहा मोजां साइस्थ' होनानै दैदेनबोबाय आरो बिदिनो गियानि खालामनायजों लोगोसे मा होनना बुङो गोरों खालामबाय आरोना इसोरा हेफाजाब होबोबाय थादों जोंनि न'खर आरो फेमिलिखौ बे हिसाबै जोङो मा होनना बुङो इसोरखौ जोङो बाख्नायाबा जोङो थानो हाया इसोरखौ बाख्नायनांगोन आरो इसोरखौ धन्यबाद होनांगोन आरो इसोरखौ जोङो धन्यबाद होनो जोंहा जेबो गैया माथ्र जोङो आर'जनि गेजेरजोंनो जोङो इसोरखौ धन्यबाद होगोन आरोना आरो इसोरा जोंखौ अरायबो नेफ्लायो आरो बेंफ्लायदों आरो बेंफ्लायबाय थागोन बिदिनो आरो नै जाबाय नैथि फिसाजो हिरा प्रिन्सेस बिथाङाबो बार्थडे जानो थांगासिनो मार्चनि 17आव जागोन आरो खै बोसोर जागोन आङो जेब्ला बिथांनि बार्थडेआव आङो फोरमायसिगोन आरोना जोंहा नै बेयो जाहैबाय सेथि फिसाजोआ 20 इयार्स कमप्लिट जाबाय लोगोफोर 21 आं मा बुंबाय थादों 21 कमप्लिट जाबाय दिनैनि तारिखआवनो बिथाङा जोनोम जादोंमोन आरोना बेखौनो दिनै जोङो इसोरखौ धन्यबाद होनोसै बिमा फिसाजो सानै एकदम बिब' बिनानाव बायदिसो नुखायोना मानसिफोरखौ दा बिब' बिनानाव नैबे जाबाय फिफाया नैबे बिथाङा दे अब्ला लोगोफोर जोङो इसोरनियाव गथायनो जोङो बयबो खौसेयैनो फेमिलिजों जोङो आर'ज खालामगोन बिथांनि थाखाय जाहाथे बिथाङा बिमा बिफाखौ मानिग्रा जानो हायो आरो इसोरनि फिसा जानानै थानो हायो इसोरखौ गिग्रा मानिग्रा जानो हायो आरो गिदिरफोरखौ मान होनो गोरों जायो बेनि थाखाय जोङो आर'ज खालामगोन आरो लोगोसे मा होनना बुङो बिथांनि फरायनाय जिबनाव इसोरा जेब्लायबो हेफाजाब खालामथों बिथाङा जे सासे साक्सेसफुल बेक्ति जानानै इसोरखौ अरायबो बाख्नायबाय थानो हायो खुलुमबाय थानो हायो इसोरखौ जेब्लायबो लोगोआव लानानै सिगाङाव लानानै आवगायलांनो हायो गावनि थांखिसिम बेनि थाखाय जोङो खौसेयैनो आर'ज खालामगोन नोंबो मा बाबानि थाखाय आर'ज खालामदों आरो जोङो बेबि मा होनना बुङो हिरा प्रिन्सेस आब'नि थाखाय प्रे खालामदों नंगौ ना जाहाथे इसोरा जोंनो मोजां गोग्गो देहा होबाय थायो आरो मोजां थासारिफोरखौ जोंनो होयो बेनि थाखाय आर'ज खालामदो दे दयालु सोरजिगिरि अनसुग्रा गोथां बोलोग्रा आफासिम आरो बे समाव नोंफोरखौनो बिमायनो हामबाय होनदों आफा मानोथो नोंनि अननाय आरो दया अनुग्रहआ गेदेर आरो महान बोलोग्रा नों इसोर प्रभु
दिनै आं समायाव जायगा पापि अधममोन प्रभु आफा नोंखौ दुखु होयो बेजार होयो फाब खालामो बेफोरबायदि गोसोजों मेगनजों मावनायजों साननायजों आफा नाथाय नोंनि अननाया गेदेरखाय प्रभु आंनि जिउआव जानाय गासै दाय पाप अपराध मानिखौ नोंनि बै कालबारि क्रुसाव बोहैनाय गोथार थैजों नोङो सुस्रांबाय आफा आरो नोङो गोथार खालामबाय आंखौ दिनै अ जिसु आफा हामबाय होनदों फै आफा आरो दानो नैबे समाव नोंनि गुरिया आर'ज खालामदों जिसु मानोथो दिनै नोंनि गेदेर थांखिजों जोंनि बे न'खरखौ नोङो गायसनबाय आफा बे न'खरखौ गायसननायजों लोगोसे दिनै जोंखौ बिसि फिसाय खालामबाय आफा बिसि फिसाय खालामनायजों लोगोसे जोंनि जोलैफोरखौ नोङो फेहेरबाय जोलै फेहेरनायजों लोगोसे बेफोरबायदि सानै मोजां मोजां गथ'फोरखौ नोङो जोंनो लागै दान खालामबाय जिसु आफा बेनि थाखाय नों बिफाखौनो हामबाय होनदों आफा मानोथो प्रभु आफा नोङो बुंदों जाया प्रभु आफा आंखौ फोथायगोन आरो बेनोनो नांगौ बायदि बोरखौ होगोन होननानै बुंदों थिग बिदिनो दिनै नोङो जोंनो लागै बेफोरबायदि बोरफोरखौ होबाय आरो जोंनि न'खरफोरखौ समायनो थाखाय सानै फिसा हिन्जावखौ नोङो दान खालामबाय आफा बे सानै फिसा हिन्जावखौ दिनै नोंनि आखायाव गथायदों प्रभु मानोथो दिनै बिथांमोना नोंखौ मानिग्रा गिग्रा जानायजों लोगोसे बिमा बिफाखौ मान होनो हाग्रा बेक्ति जानो हायो बिदिनो गिदिरखौ मान होनो हाग्रा आरो नोंनि फिसाफोरखौ मान होनो हाग्रा जेन बेक्ति जानो हायो नोङो बेफोरबायदि नों आशीर्बादफोरखौ नों बिथांमोननि सायाव नों थानो होदो प्रभु फै आफा आर'ज खालामदों आरो दानो नैबे समाव आंनि जि सेथि फिसा उजिखा बर' दिनै बिथांनि प्रभु आफा जोनोम सान दिनै बिथाङा प्रभु आफा 2005 मायथाइयाव प्रभु आफा जोनोम जादोंमोन आरो दिनै फैयै फैयै 2025 मायथाइ सफैबाय आरो बिथाङा दिनै प्रभु आफा 21 इयार्स कमप्लिट प्रभु आफा नै बिदि 21 कमप्लिट बोसोर जानो हाबाय आरो हानायजों लोगोसेनो दिनै देरबाय लावबाय गोरों बेक्ति जानो हाबाय आरो बिदिनो प्रभु आफा दिनै बिथांनि जोनोम जाजेननायनिफ्राय नैबे दिनैनि समसिम प्रभु आफा गोबां दुखु दाहा जेंना खैफोद आफोद दङमोन नाथाय नोंनि अननाया गेदेरथारखाय दिनै बिथांखौ बेफोरबायदि दुखु दाहा होआजासे मोजां देहा मोजां साइस्थ' होनानै नोङो बिथांखौ नों दैदेनबोबाय आरो दैदेननानै प्रभु आफा दिनै बिथाङा 21 बोसोर कमप्लिट जाफैबाय आरो बिदिनो दिनैनिफ्राय प्रभु आफा गोदान आगान आरो गोदान प्रभु थांखि लानानै आरो आवगायनो नों बिथांनो लागै नों बोर हो जाहाथे प्रभु आफा बिथाङा सासे मोजां प्रभु आफा नोंनि दैखुन्थि फिसा जानानै प्रभु आफा जेब्लायबो नोंखौ सिगाङाव लानानै आवगायनो आरो नों गावनि थांखिसिम सहैनो जेब्लायबो प्रभु नोंखौ लोगोआव लानानै सोलिलांनो हायो नोङो बेफोरबायदि आशीर्बादफोरखौ बिथांनि सायाव नों थानो होदो प्रभु आरो बेजोंनो लोगोसे आंनि नैथि फिसा हिरा दि प्रभु आफा बिथाङा दायो फरायफुबाय थादों आरो बिथांनि फरायनाय जिबनावबो नोङो थाफ्लायदो आरो नोङो दैदेनदो आरो फैबाय थानाय 23 फेब्रुवारिनिफ्राय जि जानो गोनां एनुवेल एग्जाम प्रभु आफा बेनि थाखाय प्रिपेयार जाबाय थादों बिथांनि फरायनाय जिबनाव नोङो बिथांजों लोगोसे था जेखौ फरायगोन बेखौ गोसोआव लानानै आनजादाव मोजाङै लिरफुंनो हानाय गियान बोलो सक्तिफोरखौ नों बिथांनो लागै नों दान खालाम आफा आरो बेजोंनो लोगोसे प्रभु आफा बिथांनो नांगौ जानाय प्रभु आफा गोग्गो देहाफोरखौ नोङो दान खालामबोयो आनजादनि समाव जाहाथे प्रभु आफा बेफोरबायदि लोमजानाय साजानाय बा प्रभु आफा बेफोरबायदि गुबुन जेंनाफोरा जों साग्लोबनानै लानो हाया प्रभु आफा नोङो बिथांजों लोगोसे थादो आरो नोङो दैदेनदो बिथांनो लागै मोजां गोग्गो देहा होदो प्रभु आफा आरो प्रभु बिथाङा आनजादखौ मोजाङै लिरफुंनायजों लोगोसे प्रभु आफा नोंखौ जेन गौरब खालामनो हागोन आरो प्रभु आर'ज खालामदों दिनै जों बिमा बिफा जानानैबो बे गथ'फोरखौ जोथोन लानायाव आरो बिदिनो नोंनि प्रभु आफा बायख'फोरखौ फोरोंनायाव नोंनि बोसोनफोरखौ फोरोंनायाव जोंनोबो नांगौ जानाय आद्रा गियानफोरखौ नोङो होफ्लायदो प्रभु आफा धन्य जिसु आफा नोंखौनो हामबाय होनदों बे मोजां सम खाबुनि लागै आरो बे गासै आंनि बिसि आरो सानै फिसा हिन्जाव आरो बे गासै आंनि गोसो मोदोम जिउ आरो प्रभु आफा आंनि जि मावनो लानाय थांखि आरो खामानि प्रभु नोंनि आखायाव गथायदों जिसु आफा नोंनि अननाय हेफाजाबखौ जोङो जेब्लायबो हास्थायो धन्य जिसु आफा नोंनि मुङा गोथार जाथों आरो जि आर'जफोरखौ नोंनि गुरियाव सोंदिबाय आफा बे आर'जनि सायाव नोंनि गेदेर आशीर्बादखौ मोनबाय होनना फोथायनानै हाजार पापमानिखौ बानस'नो हाग्रा सासे लोगोजों ख्रिस्ट'नि मुङाव बे आर'ज बिबाय आमेन Ujikha, happy birthday to you. Mai hết chị, đừng nữa chị. Happy birthday to you. Happy birthday to you. Để, mau nói được không bữa? Ya được rồi chị. Happy birthday anh biết sẽ không phải mất. Ăn chè khi nào? Ăn rồi hả? Nah dong, Ăn rồi đủ rồi. Mẹ đủ đã bị hạng mà bây đủ ra gì sự birthday cái là.
Tỉ nâng hột đứa. Nâng hột đứa đủ khay chưa ba? Cái level. Thank you. Đã phone phát của này chứ đâu. Mà pois mesa sort cho này đã ra strike mình pois mesa rồi. Em bảo sao đi phụ nữ như bạn thì nhớ khởi. Bật phim đi. Như bạn thì chốc lên rằng nó ngon rồi. Đừng sử rằng nó bỏ ăn như bạn thì ngoài mà. Nè beta. Đẹp. Hả? Đây sẽ tissue này đã kìa. Để là nào hay cái được. Sơ ạ. Bật phim đi. Đấy sao vậy? Đi lên đã hát xin đi. Ý nó rụt bánh hột ăn khá lắm. 이 크림이 너무 맛있어요, 같아. 딴 토대로. Thì thật đúng không? Để happy birthday à bố hẳn. Happy birthday. Thank you. Để online đi. Đi on. 머리야. À bố hẳn. 키신? 아. 네, 이게 Chụp ấy đi. 앙이 잡아야 하네. Ai sống later. God bless you. Thank you. Hả? Về lẽ rồi mà. 네, 알았어. 그거 되네. Mang cái nhỉ? 그 아기 하드는. Để. Nó cái từ đấy. Để. Cái này là cái club. Cặp. Happy birthday. Thank you. Hạt không nào là đây. Để. And happy birthday. Yeah. 와우. Để. Đây. Để 이진아 rồi. 어떻게 해서 너 네, 하기 잘. 없나? 그래. 로켓 그거 제가 아, 기반의 깁나? 기반의 깁 하드 앙. Để. 기반의 깁네. 와우. 기반의 깁. Để unbox không xem. Để ăn bữa 라 sớm. 라. Cứ lâu là được. Ye buat 라 say. 마 깁 빌라이데. 데카이드 탑탑는 나이는 루기 터바이. Này. 나이는 루기 터바이 깁크. Cosmos chocolate premium. 와우. Ribbon cái kiểu này. 와우. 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 마 초콜릿 빌라이. lấy đấy nữa. Này. Chocolate. 초콜릿 나비야? Ừ. 와우. cơ thâu thật. Ra đó để bố chị đun làm sao? Một thau. 커피. Một thau. Delicious. 그 통. Đây. Tasty. Tasty. 초콜릿. Chocolate. Chocolate. 응. Ye cứ để đi bắp. 초콜릿. Chocolate này chỉ mới rằng 초콜릿. 브라 아이스피카 있나? Đi khai 응. Tham ăn hả? Ai bạn mama đi cái 대단한 đây. 거는. Tên đẹp ego hay này bia. Tên đẹp sao? Ăn luôn chả. hay 아래네 지금 아래 깁 켜오는. Wow, đâu có đâu. Oh. Để này, mình nghĩ có xuân giả này. Oh wow. Wow, so pretty. Này. Này mật răng. Sẽ là đi. Vâng chào. 뭐 장네. Mật răng này. 사진에 바르디니나 마음 독나 흡바 비메야. Pretty. 마마는 그대 바르디오. Đi đi. Để đừng bấu này. Các kinh các lông. Con này. Chị lên. 네. Thì hát nó rồi. No. Là gì? 마마. Ông bà vừa buat special sing hôm nay lại. Và. Này. Và đấy. Guess kalan. Aste my girl. Bài lên lên này biết chưa? Ibi 코로니까 먹었나? 캠시를 먹을래. 물 다시 켜보이당. Muốn thằng là đi chung rồi. Rác khả bài, rác khả bài. Rác khả bài. Không phải là đây được. 와우. Mali đứng. Twins are born in February. Và 스페셜. Michelle. 스페셜. Ở đây. Đây. Ở đây mình sẽ có một 알아. mặt. 길려. Như là. Để. Là. Các kinh không được. Anh này đứng bầu bấy cho mình này.
The last gift ma gift naidो Má về này ghê lắm đó. Yes. 마 자토토 Nên đó đều là YouTube. Gusto mali today kaya mali today. There. Useful day. Wow. 와우 Butter. Nai mali de nai. Butter. 24 hours mali de. 24 hours hot and cold. नै बिदि बेनिफ्राय आगैनि माबाया मबेमोन गिफ्टआ बेखौबोथ' देखायनांगोन ना Ê. नै नैबे स्पेसियेल बिगैनि गिफ्ट दै नैबे थारमाने बिगैया होबाय आरो बिब'नो माने गावनि फैसा जमायनायजों बायनानै होबाय आरो ने बिगैया बिब'नो थाखाय बार्थडेआव माने बे फैसाया बोरैहाय जमा जादों होनना बुङोब्ला बेहा हबायाव साहा लोंनो रेस्टुरेन्टआव जानो थाखाय बेनो फैसा होनायमोन खिन्थु बियो फैसाखौ बाहायासै माने बिब'नो बार्थडेआव गिफ्ट बायना होनोनो होननानैनो फैसाखौ बाहायासै आरो बियो ओरैबायदि मोजां किउट बुफे मा हलायखौ नायनो मा होनना बुङो बेखौ Bouquet. हो Bouquet. Flower bouquet. नै बेखौ बिब'नो गिफ्ट होबाय आरो ने माने गावनो जानो होनाय फैसाखौ थारमाने जायालासिनो जमायना दोननानै बिब'नो गिफ्ट बायनानै होबाय होमबा साननो गोनां नै Kebetulan ada ikut. एसे अननाय दङ बिब'नि सायाव ना बिब'नि सायाव गोबां अननाय दङ आरो ने गावनो जानो होनाय फैसाखौ खरस खालामालासिनो बिब'नो गिफ्ट बायनानै होबाय बार्थडेआव दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन बिदिनो जोंनि दिनैनि बार्थडे प्रग्रामनि पार्टिखौ आरो बिब' बिनानाव सुट खालामबाय नै दायो बेसे रंजानाय बेसे गोजोननाय ना Deh. Video boleh sih.